खुलुमबाय गिबियाव नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै रेशन कार्डनि जै नोंथांमोना 20,000 फैसा मोननो हायो नोंथांमोना थिगखौनो खोनादों रेशन कार्ड दङबा नोंथांमोना 20,000 फैसाखौ मोननो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों रेशन कार्डनि जै नोंथांमोना माबोरै 20,000 फैसाखौ मोननो हागोन बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ सोरबादिया नोंथांमोना एप्लाइ खालामना मोननो हागोन मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो नांगोन 20,000 फैसानि थाखाय आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय आंथ' मिथिखागौ नोंथांमोननियाव दायो गोबांनियावनो रेशन कार्डआ दङजे नाथायबा नोंथांमोना माखासे स्किमफोरनि बागै मिथिना मोनासै नालाय दा बेनिखायनो रेशन कार्ड थासेयावबो नोंथांमोना मुलाम्फाखौ लानो हायो एबा नोंथांमोना मुलाम्फाखौ मोनला आरो दा बेनिखायनो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलां नोंथांमोना माबोरै 20,000 फैसाखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हागोन दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना गिबियावनो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाग्रोदो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना नैबे नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम होननाय मोनसे जोंहा स्किम दं जाय स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय इलिजिबल जायो नाथायबा गासिबो एप्लाइ खालामना मोनजोबगोन बेबो नङा माखासे क्राइटेरियाखौ नोंथांमोना फुलफिल खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना मोननांगोन दा जिखियानो जाया मानो स्किमनि नामखौ नोंथांमोना मिथिना लादो नैबे जाहैबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम जायखौ रेशन कार्ड गोनां नोंथांमोनाल'सो एप्लाइ खालामनो हायो दा बेनिफ्राय मुलाम्फाखौ नोंथांमोना नायदो नै बेनिफिट्स नोंथांमोना बेसेबां मोननो हागोननो 20,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोननिसिम आं दहाय सिगाङावबो बुंखाबाय दा बेनिफ्राय फैदो एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा जानांगोन जेनेबा सोरबादिया नोंथांमोना मोननो हागोन भारतनि गासिबो नागरिकानो नोंथांमोना एप्लाइथ' खालामनो हागोन नाथायबा नोंथांमोननियाव BPL कार्ड थानाय जानांगोन माने नोंथांमोननियाव रेशन कार्ड थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय रेशन कार्डआथ' नोंथांमोननियाव गोबांनियानो दङ नाथायबा रेशन कार्ड थानानैबो आरोबाव माबे मोनसे क्राइटेरियाखौ नोंथांमोना फुलफिल खालामनो नांगोननो जेनेबा नोंथांमोननि न'खराव रेशन कार्डआथ' दङ नाथायबा रेशन कार्ड थाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोननो रेशन कार्डआव जेनेबा नामाथ' थाजोबखागोन न'खराव जुदि साबा दङबा साबानि नामाथ' थाजोबखागोनखा दा बेनिखायनो नोंथांमोननि न'खराव जाय गाहाय मानसि जाय माने न'खरखौ खामायनानै सामलायोमोन न'खरखौ जाय बेङोमोन दा बिथाङा जुदि रुंसारि जायोबा बिथाङा थैयोबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय थैनायनि कन्डिसना जेबो बेहाय होनाय गैया जेनेबा जायखिजाया रुंसारि जाबानो जाय न'खरनि गाहाय बिथाङा जुदि रुंसारि जायोबा माने न'खरा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै 20,000 फैसाखौ मोननो हागोन रेशन कार्ड गोनां नोंथांमोना दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जाबाय जानांगौ रेशन कार्ड थानाय जानांगोन दा बेनिफ्राय न'खरनि गाहाया जाय माने न'खरखौ खामायनानै माने न'खरखौ माने सामलायोमोन दा बिथांनि रुंसारि जायोबासो नोंथांमोननि न'खरा एप्लाइ खालामनानै नैबे 20,000 फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जानांगोन जेनेबा न'खरनि जाय बिथाङा खामायनानै न'खरखौ सामलायोमोन दा बिथांनि बैसोआ बेसेबां जानांगोननो 18 बोसोरनिफ्राय 60 बोसोरनि गेजेराव बिथांनि बैसोआ दङमोनबा जेनेबा रुंसारि जानाय समाव जेनेबा 18 बोसोरनि बारा जाबायमोन जायखिजाया 18निफ्राय लानानै 60 बोसोरनि गेजेराव बिथांनि बैसोआ दङमोनबा जाय बिथाङा रुंसारि जाबाय अब्ला नोंथांमोननि न'खरा रेशन कार्ड गोनां न'खरा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नैबे 20,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मिथिना मोनबाय जानांगौ बेसेबां जानांगोन बैसोआ रुंसारि जानायनिया 18 बोसोरनिफ्राय 60 बोसोरनि सिंनियाव जुदि रुंसारि जाबायबा अब्ला नोंथांमोननि न'खरा एप्लाइ खालामना मोननो हागोन 20,000 फैसाखौ दा बेनिफ्राय न'खरनि जायखिजाया माबाया मोनसिगोन आरो फेमिलिया मोनसिगोन जायखिजाया नोंथांमोना सोर एप्लाइ खालामो जायखिजाया रेशन कार्डखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनांगोन दा बेनिफ्राय मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन जाय मानसिया थैबाय दा बिनि नोंथांमोना डेथ सार्टिफिकेटखौ होनो नांगोन दा बिनिफ्राय आइडेन्टिटिखौबो बिनिखौ होनो नांगोन एड्रेस प्रुफनि जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स होबानो जाबाय BPL कार्ड न'खरनि रेशन कार्डआ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय फेमिलि आइडिखौथ' नोंथांमोना मोनखागोनखा फेमिलि आइडिनि कार्डबो जोंहा दङआनोसै दा बेखौ नोंथांमोना रेशन कार्डआवबो मोनगोन फेमिलि आइडिखौ मेम्बार आइडिखौ नोंथांमोना जायखिजाया होबानो जाबाय दा बेखिनि डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन रुंसारि जानायनिखौ दा बिनिफ्राय नोंथांमोना जाय न'खरा एप्लाइ खालामनो नागिरदों दा न'खरा फेमिलिनि सासे मेम्बारनि नोंथांमोना डिटेल्सखौ होनो नांगोन
दा नोंथांमोना नायदो ने आइडेन्टिटि प्रुफ होबानो जाबाय जाय नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदों आइडेन्टिटि प्रुफखौ नोंनिखौ होदो एड्रेस प्रुफनि जायखिजाया मोनसे डकुमेन्टस होबानो जाबाय एज प्रुफनि जायखिजाया मोनसे डकुमेन्टसखौ होदो बैसोनि फेमिलि आइडिखौ नोंथांमोना होबानो जाबाय एखेयानो जागोन फेमिलि आइडियाथ' न'खरसेनियालाय दा बिनिफ्राय आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जानाय जानांगोन बेखौ नोंथांमोना होनो नांगोन जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जानाय बे बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना होबानो जाबाय बे रुंसारि जानायनिखौ बियाखै बेहाय नोंथांमोननि न'खरनि जायखिजाया जाय सोद्रोमाया माने माबा जानानै प्राइमारि मेम्बार जानानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथाङा बे गावनि बेंक एकाउन्टखौ होनांगोन जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जानाय दा बेनिफ्राय नोंथांनि पासपर्ट साइज फट'ग्राफखौ होनो नांगोन दा बेखिनि डकुमेन्टसखौ होनानैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाय डकुमेन्टसखौ माने नोंथांमोना मोनथावना नङा बेबायदि डकुमेन्टसखौनो जेबो बिखायाखै नोंथांमोननियाव बे गासैबो डकुमेन्टसाथ' दंखाजोबोआनो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो दा बिनिफ्राय नोंथांमोना अफलाइनबो एप्लाइ खालामनो हायो अफलाइनखौ नोंथांमोना नैबे थांनानै एप्लाइ खालामनो हागोन डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसारनि अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन फ्रि अफ कस्टआवनो नोंथांमोना थाइसेबो फैसा होना जासिनो नोंथांमोना बे डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसारनि अफिससिम नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन नङाबा तहसिल ससियेल वेलफेयार अफिसारनिसिम नोंथांमोना थांबाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बोरै एप्लाइ खालामनो नांगौ बहा थांनानै एप्लाइ खालामनो नांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय अफलाइन जाहैबाय बियो दा बेनिफ्राय अनलाइनबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना उमां एपनि जोहैसो एप्लाइ खालामनो नांगोन दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै उमां एपखौ नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय प्ले स्ट'राव नोंथांमोना मोननो हागोन गुगोल प्ले स्ट'राव बेहाय नोंथांमोना डाउनलड खालामदो बिनिफ्राय अनलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा बिनि उनाव भेरिफिकेसन प्रसेसा गासैबो साक्सेसफुल जायोबा अब्ला नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टआव 20,000 फैसाखौ सोना हरगोन दा बेखौ नोंथांमोना दायो बयबो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ दा एसे बारायबायबो जानो हागौ दा बेखौ जेबो बुंनो हाथ'ला फैसाया 20,000आनो दङ ना बारा जाखो दा बेखौ मोजाङै मिथिना मोनाखै दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना 20,000 फैसाखौ मोननो हायो बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय दा बे आरो माखासे भेरिफिकेसन बायदिसिना जायो बिनि उनावसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव न'खराव रेशन कार्ड दङ दा बिनिफ्राय नोंथांमोननि न'खराव जेनेबा सोरबा सोद्रोमाया रुंसारि जाबायबा अब्ला नोंथांमोना अनलाइनानो जा अफलाइनानो जा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना 20,000 फैसाखौ मोननो हागोन अनलाइन एप्लाइ खालामोबाथ' नोंथांमोना जेरावबो थांनो नांला अफलाइन एप्लाइ खालामोबा नोंथांमोना बहा थांनांगौ आं बेखौ खोन्थाहरखाबाय डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसारनि अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन नङाबा नोंथांमोना तहसिल ससियेल वेलफेयार अफिसारनि अफिसाव नोंथांमोना थांनानैबाबो एप्लाइ खालामहैनो हागोन दा बेखौ नोंथांमोना दायो बयबो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामना लागोनखौ आं आसा खालामनाय थाबाय गोबांनो नोंथांमोना बेफोर स्किमफोरनि बागै मिथिया नालाय दा बेनिखायनो एलिजिबिलिटि क्राइटेरिया माने मिलायोबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो रोंला मिथिला नालाय स्किमफोरनि बागै दा बेनिखायनो नोंथांमोना दायो निस्सय मिथिना मोनबाय जानांगौ आरो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासैबो मानसिफ्रानो नैबे नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किमनि बागै मिथियो जायफोरनाव रेशन कार्ड दङ जाहाथे बिथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो बिनि थाखाय बयनिसिमबो बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरोबाव जोंहा गोबां स्किमफोर दङ जायफोर स्किमफोरखौ माने रेशन कार्ड गोनां नोंथांमोना माने बिपिएल कार्ड गोनां नोंथांमोनाल' एप्लाइ खालामनो हायो जोंहा बेबायदि गोबां माखासे स्किम दं दा बेफोरनि स्किमफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम लासै लासैनो भिडिअखौ लाबोबाय थागोन आरो जब कार्ड गोनां नोंथांमोननिसिमबो जोंहा माखासे स्किमफोर दङ दा बेफोरनि बागैबा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोबाय थागोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासैबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना जुदि माखौबाफोर बुजिनानै मोनासैबा माखौबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंनिसिम SMS हरबानो जाबाय गिबियावनो फल' खालामदो बिनि उनाव नोंथांमोना आंनिसिम डाइरेक्ट DM एबा डाइरेक्ट SMS नोंथांमोना आंनिसिम खालामहरबानो जाबाय इन्स्टाग्रामाव अब्ला नोंथांमोना लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन आं इन्स्टाग्रामनि लिंकखौ नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों बिनिफ्राय फिन कमेन्ट बक्सआवबो होनानै दोनदों दा बेखिनियानोमोन गोजोन्थों